बोसोर जाबाय हालेवैया नंगौ सिगाङाव थांब्रा आच्छा नै नुदों बेयाव मा फोगोन बेयाव मटर बेयाव लाव जागायबाय आच्छा बेनो आरो मटर गायना होबावसै बे लर बोनायाव हालेवनाय माने बे हालेवनायाव लसबो दङ आरो मटर गायनाया आच्छा ओरैनो बेबायदि मोसौजों हालेवनाया खै बोसोरसो जाखो मथा मथि उन्दैनिफ्रायनो जेब्ला 9 बोसोरनिफ्रायनो 9 बोसोर होमबा आरो दा आरो एवबाय थादों आरो ना एवगासिनो ओरैनो बेखौ मालानिफ्राय एवबाय थानायमोन एवनाया नै दा सप्तानै जानोसै सप्तानै आच्छा ओरैनो बेयाव मा फोखो बैथिंजाय मोनसे दङ दे ओरै साफा नुदों लाइजो फोबाय लाव आच्छा जागायनोसै आरो मोसौआ न'निनो ना मोसौआथ' न'नि नङा मालाय लाबोथ'दों आच्छा दा हालेवनो न'आवथ' गैलासै ट्रेक्टरानो गोजा ट्रेक्टरानो गोजा दिनै गाबोन ट्रेक्टर गोजासै ना मोसौआ खिन्थु बिराद मोजां खेथिखौ दा बावैनिफ्राय खालामदों ना एसे सिगां आगोलावबो खालामबाय थादों बेबायदि उन्दैनिफ्रायनो ना माने फ्राय बाग मोसौजों एवनाय नुलाना मानसिफोरखौ बेनिखाय मोजां नुदों सब मेसिनारि जाजोब्बायना दिनै गाबोन नेचारेल गैला खिन्थु मोजां नुदों आरो